बुंबाय नोंसोर मानो बेनो फोरबोनि दिन होनब्लाबो मानो बेयाव थाया आरो गमामा बे जादों दिनै नाय जोंनि ख्रिस्टानफोरनि फोथायनाय दै ओरैबादि जों जायो जेनेबा दा जों मानसिया सोरबा बुङोब्लाबो दुखु मोननाङा दै जों बबेजों दैदेनजानो नागिरदों दिनै जोंखौ ओरैबादि संसारा खाख्रबनानै दोननो नागिरदों जोंनि थाखाय देवबार समबार जेबो खोथा गैया जोंखौ राजनीतिक हान्जा सौदेश दैदेनगिरि मानसिफ्रा जोंखौ खाख्रबनो नागिरदों बेनिफ्राय जों ख्रिस्टानफोरखौ आन्दाय होनो थाखाय गिदिर मानसिफोरखौ नैबो बिदि जादों होननानै बुंनानै जों मानसिखौ नोंनि फोथायनाय गोथार गिर्जानिफ्राय खेबख'नानै लांगासिनो दङ बबेबा देवबार दिनाव सोरबा पार्टीनि लिडार फैदों होनना बुङोब्ला जों मानसिया नोंनो गथाय जानाय गोथार जायगाखौ नागारनानै जोंबो थांनांगौ होननानै नागारनानै थाङो बे दसेया सोरनि बेला ओमफ्राय नों बुंदों आं दसेखौ मानियो जोङो बुङो खिन्थु बाइबेलाव होनदों बे दिनखौ नों गोथार गोसोजों नों मानिनांगोन आरो बुंदों जाहैबाय मुर्तिखौ दाखुलुम जों गनायबाय बाइबेला बुङो मुर्तिखौ दाखुलुम होननानै साबसे मानसि मुर्ति खुलुमै दं